खुलुमबाय स्टुडिय'आव आं खिनिखां ब्रह्म टुक्राझार बर' बेप्टिस्ट गिर्जा गौथुमनि 90 बोसोरारि जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय। चिरां जिल्ला टुक्राझार बर' बेप्टिस्ट गिर्जा गौथुमनि 90 बोसोरारि जथुम्माया मैया 7 अक्ट'निफ्राय जागायबाय आरो बे 90 बोसोरारि जथुम्माया 8 आरो 9 अक्ट'सिम सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोन। बे हाबाफारिखौ रंगिना संगिना साजायनायजों मेहेरगोनाङै खुंफुंगासिनो दं। बे हाबाफारियाव इसोरनि राव फोरोंनो आलासि महरै नागालेण्ड डिमापुर सासेखां बेप्टिस्ट गिर्जानि गाहाय पास्टर रेभारेन्ड डक्टर बनी रेसु, अस्ट्रेलिया बेप्टिस्ट मिशननि एशिया इन्टार कालचारेल मबिलाइजार डक्टर एमा साक्सुआक, लोगोसे बड' इभान्जेलिकेल लुथेरान गिर्जानि बिशप राइट रेभारेन्ड इसाहाक मुसाहारि बिथांमोना बाहागो लायो। ख्रिस्टियान धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे दिनैनि जागायजेननाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि, एमसिएलए प्रभात बसुमतारी बिथांमोना। आङो बेवहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों जे माने बिनि जिथु आबहावा जिथु नुथाय आरो बेवहाय गासै माने रायजो राजाया जेरैबायदि फैनानै बाहागो लाफैदों। बे मोनसे धोरोमनि जथुम आरो धोरोमानोथ' जोंनि जिउखौ दैदेनो। धोरोमखौ नागारनानै जों माब्लाब्लाबो माने गावनि जिउआव थार लामाखौ नागिरनानै मोननो हाया। गतिके बे जथुमनि गेजेरजों आं सानो साफ्रोमबो सुबुङानो जोङो जिथु गेजेर गेजेर माने एसे एनै मालाबा बावनानै थानो नागिरो, मालाबा जोंना अहंखाराबो बांनो नागिरो। बेफोरो बे जथुम्मानि गेजेरजों जेब्ला खेबले खेबले जोङो जोंनि जिउनि सोमोन्दै इसोरनि सोमोन्दै बेवहाय जोंखौ जोंनि गोरों गोराफ्रा जेब्ला बुजायगोन फोरमायगोन, बेजों जों गावनि गोरोन्थिफोरखौ मोनदांनो हागोन आरो गेबेङै जोंनि जिउखौ दैदेनलांनो हागोन। दा जोङो मिथिगौ मोनफ्रोमनिबो धोरोमा सैथोखौ फोरोङो, नाथाय जोंनि गेजेराव मानसि हिसाबै माब्लाबा माब्लाबा धोरोमखौ लानानै दाङाबाजि जानायखौ जों ना बेफोरो मा जायो माखासे मा होनो साननाय बुजिनाय बायदिसिनायाव गोरोन्थि। एक्सुवेलि धोरोमा गासिबनाबो एखे, बयबो इसोरखौनो सिबियो, नाथाय बे इसोरखौ सिबिनायनि बेलायाव गावबा गाव माखासे नेम दं, माखासे खान्थि दं, बेल'सो जोंनि गेजेराव फाराग। गतिके बेखौ लालायनानै जोङो जेबो आसलते थरखा थरखि जानानै जेबो मुलाम्फा गैया। बे संसाराव इसोरानो आरो इसोरासो जोंखौ सोरजिदों आरो बयहाबो बेबायदि मोनसे फोथायथि दङ, नाथाय बयहाबो गावबा गाव बेखौ फोथायनानै इसोरखौ सिबिनायनि आलादा आलादा माखासे खान्थिफोर दं आरो बेफोर खान्थिजों गावबा गाव लाइनजों गावबा गाव सिबिगोन। बेखौ लानानै जों रावखौबो जबरदस्तबो खालामनाङा बा गाव साननाय बायदि जाथारनांगौ होननानैबो जों साननो नाङा। अब्लानो बेबायदि माने धोरोमखौ लालायनानै नांलायनाय खमलायनाया बे गैया जायो। धोरोम सिबिनाया इसोरखौ सिबिनाय। धोरोमा जों होनाय नामल'। ख्रिस्टानानो जा, हिन्दुआनो जा, बुद्धिस्टआनो जा, जियानो जायाथों, गासिबनिबो बाथ्रायानो बेनो इसोर। इसोरखौ जोङो मानिनांगौ, इसोरखौ जों सिबिनांगौ, इसोरखौ जों हामबाय होनांगौ आरो जोंनि जिउनि थाखाय इसोरनाव जों जेब्लायबो आर'ज गाबनांगौ, जाहाथे जोंनि खैदां खैफोद बायदिसिना बेफोर जानो गोनां माखासे माबाफोर दङब्ला बेफोरनिफ्रायबो जाहाथे इसोरा जोंखौ रैखाथि होनानै मोजाङै मोजां जोंखौ आवगायलांहोबाय थायो। लाइमोनफ्रा माबायदि बाहागो लानांगौ? लाइमोनफ्राथ' गासिबो माने बिसोरनो जिहेतु इयुन, गासिबखौबो हमथानांगौनि, ओंखायनो लाइमोनफ्रा गासिबो धोरोमनि बेलायाव बुजिनो मोनथिनो नाजानांगौ आरो गासिबो दिनै धोरोमाव जोंखौ मा फोरोंदों बेफोरखौ जोङो बयबो माने हागौमानि फरायनांगौ, बुजिनानै लानांगौ आरो अब्ला जोंनि जिउखौ जों बुजिनो हायो आरो जों मारै सोलिनांगौ बेखौ जों मोनथियो। अब्ला गाव गावनि जिउखौबो जोङो मोजाङै मोजां दैदेनलांबाय थानो हायो आरो इयुनाव बे लाइमोनानो जिहेतु माने गारजेन जाहैगोन, अब्ला इयुन जोलैफोरखौ आरो बेबायदिनो जोंनि बिमा बिफा, जोंनि सिगांनि सुबुंफ्रा जेरै दैदेनबोदों, बे लाइमोनफ्राबो उनावहाय जोंनि समाजखौ, जोंनि सुबुंफोरखौ, जोंनि इयुन जोलैफोरखौ
मोजाङै मोजां बेबायदिनो धोरोमनि लामाजों दैदेनलांबाय थानो हागोन। दिनैनिफ्राय जागायनानै सानथामनि हाबाफारि लानानै बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि बानजायनायाव बा BBCAनि बोसोरारि खुंगा 98थि जथुम्मा सोलिदों। बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि गेजेरजों दुलाराय मुलुगाव सान्थि फोरबो जिसुनि गेजेरजों फैनो हाथों, बर' समाजनि गेजेराव खौसेथि फैनो हाथों, बेफोर गासै हाबाफारिखौ लानानै इसोरनिसिम आरज गाबनाय खावलायनाय जोङो बिटिआरनि जानानै BBCA कमिटिनिसिम खावलायदों। गतिके बर' समाजखौ गोजौ बिथिङाव जुदि जौगाहोनोब्ला बर' हारिनि गेजेराव थानाय गासैबो बा धोरोमखौ लाफानानै जों जथायैनो आखाइ हमलायनानै आवगायलांनांगोन। होमब्लासो जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हागोन। आरो बेखौनो दिनै मोनफ्रोमबो धोरोमनि बर' फिसाफ्रा मिजिं खालामदों आरो थुबुर जानानै सावरायलायदों आरो जोङो आवगायलायदों। दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिया बिब्दिनो। धोरोमखौ लानानै दाङाबाजि थासारि सोमजिनो नागिरो। अहंकार आरो गावनि गोसोखौ हमथानो हायै माखासे गावनिल' सानग्रा मानसिनि थाखायनो धोरोमखौ लानानै समाजाव दाङाबाजि सोमजियो। आरो बे दाङाबाजिनिफ्राय जोङो हारिखौ रैखाथि खालामनोब्ला धोरोमखौ जोङो एक्सट्रा दोननानै समाज दानायनि बेब'स्थाखौ जोङो सानखांनांगोन। आरो बेनि थाखाय साफ्रोमबो लेखा गोरों जानांगौनि गोनांथि फैदों। लेखा रोङै मानसिनि गेजेराव धोरोमखौ लानानै बिस सोनाया गोरलै, जायनि जाहोनाव लेखा रोङाबा बेफोरनिफ्राय जों गाव गावनो आन्द्रायनानै थानो हायो। बेफोरबायदि थासारिया जोंनि बर' समाजाव दा जाथों, बेखौनो अबंलावरिनिसिम आरज खालामो।